सोनाफोर आंनि Jobanivlog इउटिउब चेनेल नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायलायबाय सबायमा जो भगवान महर लान सोनाफोर दामगै ओमफ्राय ब्लगखौ फुरा जोबजासिम नायलांबानो जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो बेनिफ्राय सोरबाफोर गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदो लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांदो आरोना फुरा नायदो आं इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामो इन्टारेस्टिं मोननो हागौ आरोना जायफोर गोदान आरो जायफोरा कन्टिनिउ नायो बिसोर मिन्थिखासिगोन आंनि भिडिअआ मा टाइपनि जायो ओमफ्राय मोजां मोनाखैबाबो फुरा नायलांनायदो आरोना खिजानि मोजां मोननो हागौ ओमफ्राय बेकग्राउन्डखौ नायदो फैदों जोङो धुब्रिलालियापारायाव फैबाय आरोना मा होननानै बुंनोबा आं सिगाङावनो खिथाखागोन आंनि ब्लगसा एसे गेद्दा गेद्दा जागासिनो दङ मानो होनोबा फुङाव खालामनाय ब्लगसा बेलासियावसो जागासिनो दङ बेलासियाव खालामनाय ब्लगसासो नेक्स्ट फुङाव बिदि जागासिनो आरोना नै दा आं फुङाव बानायदों खिन्थु बियो बेलासियाव जाहैसिगोन मानो होनबा आं मैया बेलासियाव बानायनाय ब्लगसा अलरेडि फुङाव आपल'ड जासिगोन आरोना सनाफोर बेनिफ्राय खुसियाथ' थिखाना गैखालानोसै फौजि बिथाङा दा फुंनि ना लायनो थांदों मैया मैथा लाबोफादों नालाय गावसोरोहाय स' मैथाजों ना जागोन जोंनि ओंख्रिया दिनैहाय लायनो थांदों फुङावनो ज' ना जानोसै होननानैहाय गैथ'वा आं दा बिनि मोखांनि एकदम खुसिखौ देखायनो मोनथ'नाय नङा मानो होनबा बिथाङा गैथ'वा ओमफ्राय मैया फैगौ मानि मोनाबोदों माने खोमसिलेट जाबोदों एसे अखा दोमैला आङो लानो हायासै आरोना बिथांनि एकदम फेसनि स्माइलखौ आरोना मानो होनबा न'आव फैबाथाय बिथांनि स्माइलानो आलादा जायो रुमफ्राव थाबा आलादा जाबाबो आलादा खुसि नुगोन बिनि महरखौ खिन्थु न'आव फैबाथाय एकदम आलादा आरो बिन्दास गावनि जन्म भुमियाव फैबाथाय ओमफ्राय बेनोसै ओमफ्राय सिगांनि ब्लगसावबो आङो खुमब्राखौ देखायदोंमोन गोमायाखै दङ नै ओंखायनो आङो बिफाङा एसे जिर' मिर' जाबाय अखाया बिराद हासोमगासिनो दं नालाय नै जरासे खुमब्रा दङ नै दाथ' फौजि बिथां फैबाय नालाय गोमानायनि सम्भाबनाया एसे खम जासिगोन जोंना मजबुत बिथाङानो फैखाबाय नालाय गोमानाय नंला जानो हागौ नैबे जोंनि बारि जाहैबायना ओमफ्राय आं नोंसोर माबा देखायनो नागिरदों नै दैया ओमफ्राय जोंना माबायदि मानखोबोथारखो नै नायदो ओरैनो समाव बिराद जोंना रानसाव खुनसाव ओमफ्राय नै एसे अखा हाबानो दैयानो माबायदि फैयो नै दावखोहांबायानो फुख्रिफ्राबो हनै थिल जाहांबायानो र' आं एसे सेराव देखायहरनो आङो न'आव फैबाय नालाय न'नि नाजाराफोरखौ माने जोंनि हालोदखौ आं मालाबा रानसाव समाव रानसावखौ देखायो नालाय दायनै नाहरदो दैज्लां बोथोरबाथाय बिदि हालोद जायो मैया हरसे अखायानो गैया दैया बारायनानै थाबाय आरोना नै जारलासो ओमफ्राय आङो फंसे खोथाखौ क्लियारलि बुंनो सानो खायफा भिडिअफोरखौ जोबथाजासिम नाया आङो मोनसे होन्दोंमोन ना फौजि बिथां फैनानै उन्दुनाया सान्थि जायाखै होननानै स' आं बेयाव जेबो गाज्रिबो बुङाखै गाज्रिबो लिराखै येस बे फैनानै आंना उन्दुनाया सान्थि जायाखै मानो होनबा बिथाङा गरददों आरोना ओमफ्राय जोंथ' साइलेन्ट उन्दुग्रा मानसि स' गरदनायखौ सैज' हाया नालाय आंहा उन्दुनाया सान्थि जायाखै आं बे खोथाखौसो शेयार खालामदों बाखि आंनावबो लिमिट दं मा खोथा शेयार खालामनांगौ मा खोथा शेयार खालामनाङा आरोना स' आं बेखौसो ओमफ्राय बाखि मानसिफ्रा कमेन्टआव खायफा मालाय फरायनायफ्रा बुजिखादों जोंनाबो गरदो आरि होननानै मालाय लिरनानै हरखादों कमेन्टआवनो ओमफ्राय खायफा फुरानायाखै लास्टसिम नायाखै नालाय बेखिनियाव थाबथानानै कमेन्टखौ बेबायदि मोन्दों आरो आङो जे आलदा टाइपनि दिगदार बेबायदि मोन्दों आरो स' आंनावबो लिमिट दं मा खोथाखौ शेयार खालामनो मा खोथाखौ शेयार खालामा जाहा थाखौ आंबो शेयार खालामा आंहाबो सनमान दं इज्जत दं गेदेरफोर नायो उन्दैफोर नायो मालाबा सोरनिबा भाइरालफोरखौ आं होनाय जायो एसे गोजावफानानै जायो आंबो एसे बाखि आं आंनि लाइफखौसो शेयार खालामो बेनो आरो सनाफोर शेयार खालामनांगौ बुहुद दङ दाथ' आं गामियाव फैखाबायानो सनाफोर स' नायलांबाय थादो बिदिब्ला आं मा शेयार खालामलांनो हायो जोंनि थाइजौ गोथावा फौजि बिथांखौ एसे नेबाय आरोना कयेकथाल'सै थाइथाम थाइब्रैल' नुनो मोनबाय आङो बिथाङा जेने थेने बेखौ मोनजासिगोन बाखि गैला साफा नै सिरिलाबो मालाबो साफा जानानै थाजोब्बाय ओमफ्राय खनखानाय थाइब्रै थाइबा दङदां दा लेमनानै होनांसिगोन गैया बारा नुहुराखै आं एकदम लिलि लाला थाइथाम थाइब्रै नुहुरबाय आरोना गोजोननाय मोनबाय आं थेवबो बेखिनियानो लिलि लाला नेबाय ओमफ्राय जोंहा दिनै थिनथालाबो खालामदों नै गोबावानो जाबायमोन जाहैदों ओमफ्राय बे माजों थाग्रा गथ'आबो लोमजानाया एसे राखांबाय नालाय ओंखायनो मावफिननो जाहैदों आरो अमायाबो रानथाब खुन्थाब जाथारोना बिदिनो सप्तायाव खनफासो मावो आरोना दा सफासे लानो थाखाय थुसोफ्लादों आङो बेलाय माथो जोंहा लोमजागिरिया लोमजानानै बालेंलेंसिन जासिनलायदों फाग्लिया लोमजाबाथाय आंहा एकदम हेरेसमेन्ट मोनफालायो बिबैयाथ' जोंना सेला जाजोबो आरोना टेनसनजोंनो ओमफ्राय दा राखांनाय नुनानैसो आंहाबो स्रां मोनफैलायबाय नै जिराय मोनजायो आंहा बे राखांबासो जाबाय थाथोंसै बियो दानो जाथ'वा आरोना लाजिनांगौ लागा मोनाखिसै आङो बर' न'खर देखायबाय आङो जोमौनायखौ आरोना गाज्रि मोननो नाङा
आं जुबुर दुथुर नानिखौ खिनाय हासुनाय फोसाबनायावनो मालाय माइया दुखांनानै दा साथि बाथि लागायनो रेडि जाबाय दिनै बिस्थिबार समसनाफोर ओमफ्राय महाराजा जोंनि गेटआ नै ओंखारनो आङो ओमफ्राय नै फुख्रिया जोंना लामा ओंखारनाय दङ आं आगोलावबो देखायदों ओमफ्राय साफा सानै आगैमोना सोंहरदोंमोन दाख्लै देखायनायाव फुख्रिया रायजोनि ना माबानि एफाबां गिदिर होननानै न'खरनि रायजोनि नङा बियो न'खरसे मानसिनिसो बाखिथ' जेबो नङा गावसिना न'आ मालाय एसे ओइथिंजायहाय ओमफ्राय उन्दै मानसिबो गैया ओमफ्राय जोंना आं फैबाल' एसे टेनसन जायो आरोना आरो बाखि स्कुल खाथि नालाय गिनो ओंखारो आङो फुख्रिखौहाय बिराद गिदिर खन्द' खन्द' गोथौ खन्द' खन्द' गोथौ नङा आरोना बेनो गावनि पार्टनारखौ दासो मोनदों बेहा हनै आयौ बोरमा फैगौ मा ओइया बोरमा ओइयाय बिराद फुरथि हारसिं दोननो बायो आङो हनै फुख्रि सेरथारना फैदो मा फैदो न'आव फैदो दै सेरथार फैदो आयौ आवथेलायदों सोर बेलाय जै बिफा फैबाय बा देरलायथारबाय आयौ मोनबोदों नाखौ मा लादों बाबाया मा एफा गोबावहाय लाया नोङो अबे लाया एफा गोबाव बा थालिर लाबोदों बाबाया थय दे बिखौ जालाय बाबानिखौसो जाना होबाय आं जानो बादों गय जादों मागा मगा थालिर जानाय मालाय सानैजों फिसालायाथ' गैया मालाय क्रिकेटसो गेलेहैबाय अबेबा दा बला ओमफ्राय दैयावल' गलांथोंसै सेस स्कुलाव जालाय मा जा मा कारेन्टआ माला फैबावनांगौ जाखो जोंनालाय दै बाना जानानै अबेबा कारेन्टआनो गैया नाखौ सुना लागोनसै आं बेसेबां दंबाय सेरसे জয়া এটা কিবা আনতো মোক টুকৰি মই ডিমাটা বেলেগ কৰিম টুকৰি আনতো একটা ইটাতো खुदैयावसो दोननांगोन नै आयौ मा थुबुरा बिदै दंमोन नै औ नोंलाय मा होलाय होजायो मा नांगौ मा ना बिदैखौसो आङो एसे एवना लाग्रोसै आरोना ओमफ्राय नैबेखौ अरदाबाव होनोसै बैयावहाय जौखांनायावहाय ओमफ्राय नोरै दालि मतलब जोंनि ओंख्रिया जेरै दालि मैथा ना आरो ना बिदै भाजा आरोना ना बिदैयावथ' थावा एसे ज्रोम नांगौ नालाय रेडि जाखाव दिनै होननायसो जानोसै दालि संबायथ' मा होनो मैथाखौ जाया नों दे होमबालाय इसान होदोंजों फ्राय जाबानो जाबाय मा होनो मैथाखौ जाया मोनसे बोरैबा मोनदों नामा आइ फिसौलायाथ' माबा नाखौ फ्रायसो जाखायो नालाय आरो बिबैयाबो दिनै फ्रायसो जानोनो मा होनो मैथाखौ एसे दुरबल मोनहां माने जाथ'ला जाहैदों गोखै बुस्थु नालाय आरो जोंहा मैथाखौ बिराद बरा होनानै जानो लुगैयो फौजि बिथांनि फेभरेट होननानै बुंनांगोन ना ओमफ्राय दाखालै आङो दालिजों पापरल' जादों होननाय लोगो लोगो आंखौ सोरबा कमेन्टआव बुंदों फैगोनखौ मिथिखानाय नोंहा अमा बेदर फोराननानै दोननो हायामोन नामा होननानै आब' गुमैनो बिदि बायदि बुंदों आरोना स' गुमैया दाना अमा बेदर जानायावबो इन्ट्रेस्ट गैला आरोना आगोलाव जानांगौ बिराद जाबाय ओमफ्राय गारबाय मानसिया जाबाबो जास्ट दरफा दरनै जोंनो लाबोनाय फावैनो जायो आरो बयलारखौबो बिदिनो जायानो होननानै बुंजायो ओमफ्राय जायोबा बे बांसिन नाखौनो जायो आरो ओंखायनो नाखौनो हप्पासो लानानै फैबाय जेरै गोथाव संनानै होनोसै आं आरोना मैथा ना आंबो जानोसै संनानै होनायल' नङा आंहाथ' गासिखौबो गोथाव जाखायो गुमैखौ सोरबा आलासि जानो लेंहरदोंबा दाउ देसिया ओमफ्राय ना आरो नाया लकेलबाबो जायो लकेल नङाबाबो जायो बास बरिया गोमो बोराय एवखाबाय आङो नै बेखौ जाथारबासो बेखौ बैहाय अरदाबाव एवहैनोसै बनजोंहाय जौआबो खांखाबाय खालि जाबाय अरदाबाहाय बेखौ फोमोननानै लाग्रोथारनोसै आरोना दालियाबो नै जाबायानो ओमफ्राय ओंखाम संग्रा ओरै बिजौ जालिजों रायज्लायहरनो मोनलायो आंहा बाहागिजों आफुजा मा ओंख्रि बोरो माइसि गोबाव मा जाखोमादों एसे नाहरदो
नुहुरलायो ओरै जा खोरखिजों बिजावजालिजों आंजों मा ओंख्रि देरहाबाय होनबालाय मेवा मालाबा जानांसिगोन दे सं जोंहा मैथा नासो ओमफ्राय सनाफोर नै मैया कारेन्टआनो गैयामोन नालाय बिथाङा एकदम दिगदार जागोन साननानै दुवार लायब्रबलायबाय आरोना सोरथिं मा होननानै बुङो आं मिथिला सोरबा साथि होनो नामा ना बाथि होनो ओमफ्राय आङो दुवार होनो आरोना जों उन्दैनिफ्राय दुवार जोंनि जमानानिसो इफोरो आजिखालिथ' नुनो मोनला ओमफ्राय लगायनाय जायासै आरो केरासिन लायब्रबबाय बेखौ लायब्रबबाय लेम गंनै दंखायो लेमाव सोबाय ओमफ्राय बेखौ बाहायासै आरोना सलाराबो ओमफ्राय सलार फिसा दं नालाय जोंनाव ओमफ्राय बेबो चार्जआनो गैखालामोन बास एसे गेम जिरायनोसै आं ना एवहैखानोसैमोन आं अरदाबावहाय खिन्थु दै गुदुं फुदुंग्रोनोसै होननानै गारहा फिसा दं नालाय दै गुदुं गोदौ होग्रोनोसै जाहैदों जोबनोंला दसे लानोसै ओमफ्राय आङो संनायखौथ' मा देखायबावनो मैथाजोंना बेनो नर्मालसा ओंख्रि नर्माल तरिकाजोंनो संगोन ओमफ्राय अननाय लगायनानै मजा संनानै होनो नाजानोसै आरोना बेनिफ्राय भिडिअखौबो दोनथ'नोसै आङो माथो गोलाव खालामबावनो बे भिडिअआवथ' आं बारा जेबो देखायनो हायासै जास्ट गामियाव दंफैयो बिदि थांबाय टाइमा होननानैल' आं शेयार खालामनो हाबाय ओमफ्राय एसे ओंखारनांबायना फौजि बिथाङाहाय आगैमोन नोंगुमैयाहाय एसे मोजां मोनबायना ओंखारनायखौ आरो नेक्स्ट भिडिअ मोजाङै ख्रा लाबोनो सेस्था खालामथारनोसै दाबो एसे लाजिनाय बायदि देखायो बायो मानसिया ओमफ्राय नै दा भिडिअआवहाय बिखुनजो बिमाखौ लाफानाय जायासै माने बा आसे फासे खामानि गावबा गाव फिसा खामानि मावगासिनो दङ ओमफ्राय जायफोरा आंनि बेकनि ब्लग्सखौ फरायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय धामाका भिडिअ लाबोनो सेस्था खालामसैलाय आरोना